हेलो एवरीवन खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजां दङ जोंहाबो मोजां दं आरोना लोगोफोर ओमफ्राय नायदो लोगोफोर बोथोरा दिनै एसेबो मोजां नङा आरोना खुवा एकदम दोमैलुलुथार आरोना नै सानजौबाय थेवबाबो सान्दुंआनो गैया ओमफ्राय ओंख्रि संनो रेडि लाबाय आरोना लोगोफोर आङो नै हानानै लाखांबाय आङो बेयाव जोंहा खख्लिङा जाजानाय जाबाय आरोना लोगोफोर नै खख्लिङा राबाय ओमफ्राय आलु मुला ओमफ्राय नै बेयाव सामब्राम बानलु हानानै लाबाय आङो ओमफ्राय नैबे फारौ बेदरजों संगोन आरोना लोगोफोर फारौ जा मेजेमखामोन दाख्लै फुजानि फारौ आरोना बरमानियाव फारौ जरासे होयोना बेनो आरोना दाख्लै जायाखै फोराननानै दोनदों मैयाथ' समबार जाबाय ओंखायनो दिनैसो जागोन आरोना बेजों संसै सारायबो जानबाय आरोना लोगोफोर आङो नै सारायाबो जा मोजां थावा दुंखाबाय होनोसै हरबायनि लोगोफोर आङो फारौ बेदरखौ ओमफ्राय नैयाव माबा देनानै लानोसै आङो हाइजें एसे होबाय सामब्राम गुफुरखौ सेरखाबाय आङो नैयाव मस्लाखौ एसे देना लानोसै बांद्राय मस्ला बुरजा होला मैगंखौ होनोसै नै लोगोफोर आङो नायदो लोगोफोर आङो संख्रि हालदै होनानै लाबाय आरो मस्ला देनायखौबो हरबाय आरोना लोगोफोर दसे एवनानै दै होनोसै गोथाव जाखासिगोन फारौ बेदरजों जा मोदोम मेजेमखामोन फारौआ गोरलै गोरलै लोगोफोर दै होबाय नै आङो एसे होबावनोसै आरोना बेदर रुइगौ एसे रानहैगोन रोसि जेब जेब थागोन आरोना लोगोफोर माइ माबा थिखा होनाया जोंना सफैबाय आरोना नै बिबैया सिलबारिनिफ्राय लानानै फैबाय नै थांदोंमोन बिबैया सुनायाव ओमफ्राय लानानै फैग्रोबाय माखासे लानानै फैबाय आरो माखासे सासे लाबोबावगोन नै हमाबो नानो हमाबो ए सर गाहायावसो लांबाय ओइ दलहारहाय गिसे हे नाराबा जाबावगोन नायै नै नुथे गैला नै गाहायावसो फैबाय नारसोलाय दे खनसेनो गोरा होनानैसो माबानांगौमोन दे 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 होसे हाबबाय हनै अ एकदमबारे दरखं बाख्रि दरखं मोखाङाव दोनथारनोसै ओरै लांगोन बे न'सिम लांगोन बोख्लायना गोनां अंगबुन्दुसो खोमा ना अंगबुन्दु नङा माथो माबा अखालिनि बायदिनो मा बिलाय सेमोननियाबा मामोन माबामोन 18 जायोमोन नालाय 18आव 17 फैबाय बेखौनोथ' 17 माबाय सुबाय सुखाजोब्बाय 8 मन बेयाव 9 फैबायबा 8 मन लोगोफोर जोंहा माइखौ माबासो होयो नालाय मा होनो थिखा होनोना बिदिखौ थिखा माबायाव बिगासेयाव माबाल' आरोना महनथाम करिल' बिगासेयाव महनथाम करिल' आरोना जोंनिया ओमफ्राय थोद दिनैसो मिथिदों नोंहा 80 थाखा केजिखौ बिदिनो जाबोगासिनो दिनैसो बायनांनायखाय थाइथामाव 20 थाखानि फवासे मोनबोखायो थाइथामल' गाखोयो फवासेया
लोगोफोर जोंनिया माबा बिगासेयाव महनथाम खरि थिखा होदोंमोन आरोना ओमफ्राय बेखौबो एबार महनसे खम हरबावबाय माने माइआ मोजां जायाखै जाहैदों एबारहाय बोथोरानो माबा बोरैबाथारमोन नालाय अखा गैयामोन नालाय गायनाय समाव ओमफ्राय जाथाराखै जाहैदों माइआ ओंखायनो महनसे खम हरबाय आरोना रायलायनानै दे जागोन दे होनबोबाय आरोना जोंहाबो बिदिनो नेक्स्ट इयाराव कमप्लिट हरजोबथोंसै ओमफ्राय सोरनि सिं बेसे थिखाया बेसे मोनो लोगोफोर नोंथांमोनहा खिन्थाहरबानो जाबाय जोंनिया महनथाम खरि आरोना ओमफ्राय बबेथिंबा खोनानायाव एसे महनथामनि बांसिनबो होयो होनना बुंदों जोंनि सिं आरो दा बेयाव बिजनियाव महनथाम जोंहा आरोना खम जायोना बारा जायो लोगोफोर खिन्थाहरबानो जाबाय सोरनि सिं बेसेनि थिखा होयो ओमफ्राय बेखौ जोंहा बाख्रियाव सोगोन नालाय बैथिं दोननोसै दे माबानानै रोगानानै गालांखादो दे जोंहा फिरफिलि मालिकखौ रोगानो थिनसै एकदम थिखोनो दाख्लैबो जि खस्थ' बैयाव महनबाखौ थिखोनाया एकदमबारे आंहा बांद्राय गिदिरखौबाथाय थिखोनो हाया माबा बिखुं बिखा साजोबो दिनै सोनो हागोन ना हाया बाख्रियाव माइखौ नायग्रोनोसै माबायदि गोरान एसे सोजानाय बायदिबा सोनोसै आरो एसे गिसिथारबा लामनो दोनथ'नांगोन आरोना लोगोफोर बोथोराथ' नै बिराद गाज्रिसो एकदम खुवा सान्दुंआनो गैया सान्दुं दंबा दानो होखाजाबायमोन लामस्रो जाखाबायमोन आरोना बिमादैया नै दाबो गोजां गाखायाखै आंहाबो गोजां गायाखै दाबो गस्लाखौनो खुवाखै ओरैजाय दोनबाय आरोना लोगोफोरनि बेयावनो दोनदो डाइरेक्ट बाख्रियाव सोनोसै नैयाव दोनखाबाय लोगोफोर बेनिफ्राय डाइरेक्ट बाख्रियाव थिखांहरनोसै आरोना ओमफ्राय आंहा आयै गैला सुथिबो दाउनि आखला दुन्दियाखौ एग्लिजोबबावबाय बोरै जागोन नायदो लोगोफोर जोंना मैगङानो जेबो जानो रोङासै दाउआनो एख्लाबनानै दरा सिङावबो हाबनानै सेस एरलालाजोबबावबायसो नै माबायदि जातनि दाउ माखासेफ्रा देरहांबायमोन नै माखासे दाउ एराबा एसे आराम ग्रोम नुसिगौमोन दाउआनो एरनानै सेस दुन्दिया खानानै लांसै आं दुन्दियानो गैया बेनिफ्रायनो एसे बासिनानै मोनबाय लोगोफोरनि आंना ओंख्रिया रोसि एसेल' दोनबाय आरोना नै लोगोफोर गोथाव जाबाय दुन्दिया गोरलैखौबो न'निखौनो खाना होबाय आङो फोमोनसै ओमफ्राय नै ओंखामा सिटि गाबसै आरोना ओमफ्राय नैखौ संबावनांगौ टमेट' दाउदै बिनानाव माबाया संदो आंनिया जोब्बाय ओमफ्राय लोगोफोर नै 450 लांबाय आरोना बियो माइ लाबोनाया नै बेयाव बोख्लायनानै गालांजोब्बाय थांनायावबो बे फिरफिलिखौनो लांदोंमोन नालाय ओमफ्राय फैनायावबो बेखौनो बेयावनो थिखोनानै लाबोफाबाय ओमफ्राय रोगानानैबो होबाय नालाय 450 भारा लांबाय आरोना बियो सिलबारिनिफ्राय लाबोदों आरो लाबोनो दंबायो 8 मन बेयाव 9 मन जाहैबाय आरोना 8 मन लाबोनो दंबायो सोनांसिगोन आरोना जोङो बाख्रियाव लोगोफोर माइखौ नायनानै माइया बिदिनो दै मोनि हानि नालाय अबावथो माइ मोजां जानांगौ बबा हानो मोनथारगोन बांद्राय गाज्रि नङाथ' नंगौ गाज्रि नंद्राया एखे गुदा गैयाथ' बारा माबा फाख्राल'सो गोसोमल'सो गोसोमा गुदा अबेबा गुदाबो नङा गुदा नङा दानि माइया बिदि होखाबायना मा नाम होनदों माबा माबोरैबा होनोलै सल'मुस्रि नङा सल'मुस्रिया माबासो जायो एसे थुमफा गिदिर ओमफ्राय बे मा लोखि सल'मुस्रि ना मा मुस्रि जानो गोथावथ' बिदिया बे लावसिङानो बि जानो गोथाव जाथारो बिदिया माइनि नामखौनो मिथिला आरोना लोगोफोरनि माइया बेबायदि एसे माबायाव होनाय नालाय मेचिनजों होनाय नालाय एसे रोदा नै ओमफ्राय बे दस्रा माइ आरो बे दस्रा माबानो मानसि मोजांलै बे माइयालाय बेहा माथो गिदिर रग' गिदिर माबोरैबा होनदों बे माइया दाम गोसाथारनो बेखौनो महनबा हरबायनो होमबा ओमफ्राय बेलेग माबोरै एखे मिक्ससो जासिगोन माथो माइयालाय मिक्स जादों मादों मिक्स जामालाय जेबो नङाना मा नाम बेबा मा नाम बियो जों दानो जायाना बे माइखौ नायदो लोगोफोर बे माइया मोजां जादों गोथाव जाथारनो बे माइ दाम गोसाथारनो बे माइया लोगोफोर नैहा बेलेग आरोना नै माइया मा नाम होनदोंथाय बेखौ नामखौ मिथिला सोरबाफोर नामखौ मिथियोबा खिन्थाहरबानो जाबाय आबाद मावग्राफ्राथ' मिथिखागोन नुबानो नै मा माइ मिथिला आं नामफोरखौ मिथिला आरोना माइफ्राबो गोदान जाजोब्बाय नालाय नामफोरा बिदिया महनबा जाहैबाय नै महनबा ओमफ्राय नै बायदिया जाजोब्बाय आरोना नै बेहा एसे फिसा ओमफ्राय एसे फाख्रा आरोना लोगोफोर सोनानै दोननोसै बेखौ सिङाव सोनांसिगोन बेखौ सिगां सोग्रोनांसिगोन ओमफ्राय बेखौ एसे उनाव सायाव सोनांसिगोन बांद्राय मिक्स जायिनि
ओंखाम जाखांना लाग्रोनोसै आरोना लोगोफोर ओंखाम जाखांनानैसो सोनोसै 12था जाखाबाय टाइमा बेखौ सोग्रोना दोनसै ओमफ्राय दा बेलासियाव लाबोनायखौ गाबोन सोनोसै आरोना लोगोफोर ओंखाम जानोसै नै जोंहा जाबाय नै बिमादैया बिबैयाबो जाबाय जानोसै लोगोफोर नै आंना ओंख्रिया फारौ बेदर आलु मुला ओमफ्राय माबा खख्लिं मुला खाजि लाबावबाय दाउदै टमेट' बाथोन खोरदै आसार बानलु संख्रि गोथाव जानोसै लोगोफोर बे आंनि दैया जानोसै लोगोफोर नै बोथोरानो गुसुथार आरोना लोगोफोर गोजांगायाखै दाबो नै गस्लाखौनो खुनो हायाखै बरिया टेस्टि जाखादों फारौ गोरानजों जि मेजेम खादों फारौआ स्वाद जाथारदों ओंख्रिया गोथाव जाखायो मेजेम जायोना एसे जों फारौखौनो गारबायसो थानांगौमोन दैखौसो जानो होननानै दैनियाबो जानो होनना दोनबाय biasa kalau gitu kita bilang mana beda-beda माबाबा साम'खौ होनदोंमोन माबाबा सान्दुं दुंबा थांफिना सिलबारियाव साम'खौ नङाबो दा सान्दुं माबाबा होनदों दसेया साम'खौ जानो लुगैबाय दा मा आखाय जानानै सान्दुं दुंबा थांफिनथारगोन आङो सान्दुं गोसा मोनो खोमा गावसिनि खाथियाव साम' गोलाव साम' गोलाव खम गुसु जागोन बे दा खामानियानो बिदि जालाया जोंनिया आंनिया थानसो जाखायो आलो गोजोननि थांनायनि माबा गैखाया आंनिया लोगोफोर जानानै लाग्रोनोसै आरोना सैमाखा बियो जोंनिया थाङाखैमोन होमबालाय दोथोननि खोमा दाउ होसोलायबाय नै सैमाया जोंनिया दङ बाहेरायावनो थांनो हाला दाउखौनो लानानै थांबाय थायो माफा सामफ्रामबो थांग्रानो सानसेयाव मानै गाहाम लाङो लोगोफोर जानानै लाग्रोनोसै आं माबाबाय थाला आरोना गोलाव जाथारगोन भिडिअआ दोनथ'नोसै लोगोफोर नै जोङो माइखौ दासो सोनो मोनसिगोन आरोना गथ'फोरखौ स्कुलाव लायबाय 2थायाव ओमफ्राय लाबोनानै ओंखाम जाहोखां आरिखां टिउसनाव दोननानै फैबाय आरोना आङो 3थानि टिउसन नालाय सानैनाबो दिनै 3थायाव टिउसनाव दोननानै फैबाय ओमफ्राय नै माइखौ थिखोनो लाबाय जोङो आइजों आंजों बोथोरानो एकदम बोरैबा ना दोनजाया ओमफ्राय डाइरेक्ट बाख्रियाव सोनोसै आरोना लामलायलायला माइआ बांद्राय गिसि नंखाया गोरानखा नालाय बाख्रियाव रानबाय थाथोंसै नालाय
सोखांबाय आरोना लोगोफोर नै ओमफ्राय नै बे मोननैया एसे बेलेग नालाय माइआ ओमफ्राय बैखौ गासिबो लाबोजोबबासो बेखौ सायाव सोगोन आरोना बेबायदि जादा बस्था मोनबानो मोननै सफैग्रोबाय आरोना ओमफ्राय मोनथाम सफैबावगोन बेबायदिया ओमफ्राय बै दा सोनाय बायदियाबो सफैबावगोन नालाय गाबोनहाय सोनोसै आरोना दा मोनासि सफैबावगोन माइआ 8 मन लोगोफोर अब्ला आङो दिनैनि भिडिअखौबो एसेयावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन ओमफ्राय आंनि भिडिअ सोरबाफोर गोदानफोर नायसनफ्लांदोंबा अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय आंबो बेक खालामहरफिनगोन आरोना लोगोफोर इउटुबारफोरबा ओमफ्राय होनबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय बाय